Hei, patah juga apa boleh? Hah? Kena? Lapa gila. Oh. Mang kendang. Nunggu ini mau pandai stung gas ni apa kuna? Ini mau pandai stung dang nunggu. Zrek pun. Ada cycle salah berapa berapa mesti benar. Malah dia nggak apa? Senau. Karena senjatanya aku sesman tuh sebelum biang. Si boleh tak dukui kan? Hah, tu jalan, tu ya mana masih. Misna, kau kerja sana je na, bukan mana. Tiul jangan aja lah, betul lah. Tiul je ya. Mas mesti mau. Ia pernah mas sebenarnya boleh masuk. Ham balik ni, ini mas sebenarnya boleh masuk, apa mati sebelum mana? Jangan aja na. Saya hindeng, sini belum cikin kali. Bisa kita lakukan. Gidir जानो हागौ ना गोदोनि बादि जालाब्रा 7 दिन गाहाम नायो 8 दिन 9 दिन 10 दिन गाहाम सार्कास नागाथला बेसेबां मानसि थैनायनिफ्रायनो बाव जायगायाव माबाखादों ना एसेबो बिनिफ्रायनो फिसा फिसा जालांदों आरो हालां बाजार होनबाथाय नाम जादाखामोन जेरावखि थाङा बबेनि हालां बाजारनि बादै गियोनो नाम जादाखामोन आरो हालां बाजारा मोनसे बल गेलेग्रा गेम दंमोन ना पार्कआव क्लाबा बिदि 1 नाम्बार मावामोन गोदो हालां बाजारासोमोन हालां बाजारा गोदो बिराद बलावबो डेन्जारसोमोन दाखालि फैदों मैया मंगलबाराव नागिरबाय आं माखौ फैयो खोमा होननानै फैदोंना फैयाखै होननानै मानसियानो गैया फैयाखै दोनथ' बुरबार गांबे आं मा होनदोंमोनलाय बावबाय लोमजादों ना मादोंबा होननाया जेनेबा सोरखौ नुला सानखो आं दा नोंखौ नुलांला नुनानै गोसोखांबाय थायो आं बोरैबा मोनदोंमोन देहाखौ दाख्लैनिफ्रायनो दाख्लै गोलैखांबाय आंनि सिमाराव सिखारबाय आङो सिखारना आख्रि नोंबावनो ओरै होसिनहैबाय खर'आनो गिदिंजोब्बाय मोनायाव ओमफ्राय बाहेरायाव ओंखारनो होननानै माने गिदिंनानै ओमफ्राय थाखो नोंबावनो गोग्लैसिनबाय आं ओमफ्राय दाना नैबायदि इन्जुराव थां खर'आ दाबो सेमबावाखै नै जानला मानला ओमफ्राय हरैहाय हमथाग्रा गैया होमबा बबेबायदि बेखौ हमथानानै सिलाखौ खेवगारबाय आं बोरैबा देहाखौ खर' गिदिंलाबायबा ओरै बाहेरायाव फैगोन नोंहालाय मा प्लास्टार थालाबायनांगौ माबाबाय बाहेरायाव ओंखारबाय आंखौ नुलांना सानदोंमोन माबा नङा देहानो दाख्लैनिफ्रायनो बोरैबा मोनगासिनो दाखौनो हाथाय बाजार जाफैयो देहाफोरावनो होनबाय थायो बिमाया शुक्रबाराव एमावसो फानहैनो लांनो मोनदोंमोन माइरं बाखि दङ दाख्लै देहोनाय दं मालायनावनो होनांगौ दं बेखौ फानना मालायफोरनि माथो देहोबाय थानांगौ जाखो हाजिरा होनो हायो बायदि माने मालिक बायदि मालायखौ एमाव देहोनायावनो 100 थाखा होनांगौबा नोङो हाजिरा होआबा दिनै थाइसे गाबोन थाइसे फानाबा नोंबो जाहोनो हाला आंसो ओरैनो बाखि होनानै जाहोगासिनो दं जानला बानला होमबालाय दा माबाखौ फुजाखौ होखांबाय आवाज सावखांबाय साइकेला नालाय बे जानानै माबायदि गोदासोराव बाबा बानायनाया ओरैनो लिकसो थिखौ नांगौखाय लाबोनांगौ न'फ्राव बायदिसिना खालाबायोना दंबावो माने आं मैगं जानोबा बावनो लांफैयो आरो ना माने बावनो आबैनावथ' नै टिम'ट'आ बेल' आरो ना ओमफ्राय नैबावनो लांफैयो आं बांसिन लकेल नांगौबा मैगं नांगौबा बावनो लांफैयो आङो नै लाफाया नैखौ लाङो आरो ना गोबाव जाबाय नै थेवलाय लाफाया बेखौनो लाङो आरो ना ओमफ्राय मालाबा बेखौ लांगोन एकदमबारे बिराद हाया थाजाखा मुला दङ नै मुला बेदरा ओमफ्राय आबैनि आरो ना बेनो लाफाया
गासिबो बे हाया आबैमोननिजोबमोन आरोना माने गोदो फानदों आरोना बे हाफोरखौ कफि दङ लाफा दङ सेस बायदिसिना दङ आरोना आबैना नैबेनो सिमा जाबाय आरो आबैना नैबेनिफ्राय नैबेसिमल'सै माने बेखौ फानजोबदों आरोना गोदो आबौआ केस आबौनि जोबसोमोन आरोना बे हाया हाफ्रा दै थाजाखा मुला थुला सेस मैगं थाइगं आलु थाजोबो नै थाजा बिराद गोजौ गोजौ जायोना मैगंफ्रा बेलाय आबैनि आरो दा आबैया बावनो फोनानै जालाबायो ओरैनो बावनो टेम'ट' नै मोनजालायसैलाय बावनो ओरैनो फोलाबायनानै जायो आरो बे नैबेनो सिमा जाबाय आबैना नैबे वालनिफ्राय बै लामासिमल'सै आरोना आबैना न'आ नै फवासेनि एसेल' बारासै टाउनाव बेखौनो बायनो हाबावासो गैला आबै मा जाबाय बे मोजां